everyone, welcome back to my channel. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दिनैहाय आङो बेंटल पारिशआव जानाय 47थि एनुवेल सभा बेहाय दंफैयो। बे सभाया दिनैजों साननै जाबाय। माबायदि जादों आङो बेखौ नोंथांमोननो फारियै दिन्थिलांनो नाजागोन। दिनैनि प्रग्रामफोरखौ नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय गाइस। दायो जोङो गिर्जा जानाय जायगायाव थांगासिनो दङ गाइस। लामाफोरखौ नायनानै लानो गाइसमोन, जोबोर समायना नुयो। जों बयबो गसंनो हागोन। अनलायग्रा खृष्ट सिबियारि नोंथांमोन जों बिनिखायनो नोंथांमोना बै इयुनाव थानायफ्रा जोंनि बे हलखौ फिलाप खालामनानै इयुनाव फैनायफ्रा जेन इयुनाव जिरायो, आवगायाव फैखानायफ्रा जेन आवगायाव फैनानै जोंनि बे हलखौ मेकआप खालामो। बेनि थाखाय खावलायनाय थाबाय। Halo, Cim.
होबाय आरो बुंबाय नोंसोर बयबो बेखौ दा आरो जादो बे आंनि मोदोम जे नोंसोरनि थाखाय बुलि बावनाय जागोन बेबादिनो जानायनि उनाव बियो खुरैखौ लाबाय आरोबाव बियो नोंखौ हामबाय होबाय आरो बाख्नायबाय खुरैखौ गावनि सेंग्राफोरनो होबाय आरो बुंबाय नोंसोर बयबो बेखौ दा बेनिफ्राय लों बे आंनि थैनि खुरै गोदान आरो जोबनो रदायनि थै जायआ नोंसोरनि आरो गोबांनि पापफोरनि निमाहानि थाखाय बोहैहोजानाय जागोन आंखौ गोसोखांनो बेखौ खालामबाय था गाइस दायो गोथार मिसा बुलि बावनाय एबा हलि मास बियो जोबनानै थांबाय दायो जों ओंखाम जानो थांसिगोन गावबागाव देरायावहाय थांसिगोन बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय